नोंथांमोननो गासिनोबो साबायखर आरो गाहाम हामलायनाय जासिबाय। गोदान जुग जागायबाय। गोलाव बाथ्रा बुंनांगौनि बाथ्रा गैया। बे सोमावसारनायखौ थुख्रा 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 सिफायजोबनानै खुनु सुक्ति खालामालासिनो भारत सरकारा बड'लेण्ड जेंनाखौ फोजोबनायनि मोनसे षड़यन्त्र खालामदोंमोन सरकारा। आरो बेखौ जोङो दिनै मोनसे गाबोन मोनसे गावस्रालांजोबनानै जों गावनो गाव लोरबां जालांदोंमोन। नाथाय बे सोमावसारनायनि बेसेनखौ हमथानांगौनि जोंनाव बिबान थादोंमोन। सोमावसारनायनि मान मर्यादाखौ रैखा खालामनांगौनि जोंहा बिबान थादोंमोन। रायजो राजानि कन्ट्रिबिउसन सेक्रिफाइस बेखौ रैखा खालामनांगौनि जोंहा बिबान थादोंमोन। दिनै जुदि जों सुक्ति खालामनो हायामोनब्ला हयतोबा गाबोननिफ्राय जोंनि सोमावसारनाया आरोबाव लोरबांसिन जानांगौमोन। जों गसंथानो हानाय नङामोन। 35 बोसोरनि NDFB-नि हाथियार लानानै सोमावसारनायनि बेसेनाबो हयतोबा जों दिनै सुक्ति खालामामोनबा गाबोन समफोरनिफ्राय हयथ' थाहैनाय नङामोनबो जानो हागौ। दा बे सम बे थासारिखौ दिनै बुजिनानै गासै बर' दैदेनगिरिफ्रा एसे एनै खम खालामदोंबाबो दिनै गोरोबथा खालामनांसिगौ होननानै थांखियाव सफैनानै मैया सुक्ति खालामनाय जाबाय। आरो बिनि दारै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दानाय जाहैबाय। दिनैनिफ्राय BTAD गैलिया, BTR जाबाय। आरो बे गोरोबथाखौ सोरबा मानियाब्लानो थादों होननाय गैलिया, गासिबो मानिजोबनाय। खारना मा? खुगाजों जेखि बुङा खाथायै खलमै नोंथाङा बे सुक्तियाव आंहाबो मदद होननानै मैया सुक्तियाव सहि होबोनाय जाहैबाय। BTC-नि गाहाय खुंग्रि हाग्रामा महिलारियाबो आंबो साखि हिसाबै थाबाय होननानै सहि होबाय। आरो बिनि उनाव बेवहाय आं गैया होननानै रावबो बारग'नाय नङा। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ खावलायनानै साबायखर बावनांगोन। मानो? गावस्रालांजोबनो नागिरनाय हान्जाफोरखौ सान हर खाथिनानै खौसेयै लाखि गासिखौबो जे मोनसे टेबोलाव ज' लाबोनानै सुक्ति होनो हादों, सहि होनो हादों। बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो साबायखर बावनांगोन। आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो। जेलनिफ्राय ओंखारदों, बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सहि होदों, खौसेल' थांनानै थानांगौ होननानै। सावरायग्रा फेरेंगा बिदाय बाथा गासिबो फैजोब्बाय म्यानमारनिफ्राय, भुटाननिफ्राय, बांलादेशनिफ्राय। बिसोरबो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ जोङो फोथायो। नोंथांमोना जेराव सहि होनो थिनो जों बायनो होगोन, होदों बिथांमोनाबो। आरो जेरै गबिन्द बसुमतारी NDFB-नि गेजेराव दिनै बेसेबांबा गोलाव सम भारत सरकारजों सावरायनायखौ दैदेनबोबाय थादों होनना बुङोबा गुबुन हान्जाफोरा सुजुग मोनाखिसै। गबिन्द बसुमतारी दैदेननायाव NDP प्रग्रेसिभआ बे सावरायनायखौ दैदेनबोबाय थादों। दा दिनै देरहादोंबा बे आफादफोरनिल' देरहानाय जानाय नङा, बे जों गासैनिबो देरहानाय। बे सुक्तिजोंनो मा मोनगोन? बे सुक्तिजों आसामनि बर'फ्रा गावनो नागिरदोंमोन BTC-नि बायरा, BTC-नि सिंनि होननानै। BTC-नि सिंनि बर'फोरखौ BTC-नि बायरानि मानसिफ्रा सोंखारिग्रा जाबायमोन, दुखु मोनग्रा जाबायमोन। गावसोरल' जायो, जोंनो होआ। नाथाय बे सुक्तियाव BTC-नि बायरायाव थानाय बर' मानसिफोरनि डेभेलपमेन्टनि थाखायबो बर' कसारि डेभेलपमेन्ट अट'नमास काउन्सिल दानाय जागोन होननानै मोनसे सुक्तियाव जोङो भारत सरकारखौ गनायथि होनो हादों। आरो बिनि दारै आसामनि बर'फ्रा
गावजों गाव गावस्रालायनो नागिरदोंबाबो बे गावस्रालायनाया थाबथाफिननानै जों दिनै खौसे जाफिनबाय आं मैया बुंदों बिटिसिनि बायह्रानि मानसिफोरखौबो नोंसोरो बायह्रानि बर' सिंनि बर' होननानै साननायखौ बाद होनांगौ जों एक बर' जाति हिसाबै साननानै जोङो आवगायलांनांगौ होननानै आं खावलायदों बिथांमोनाबो बुंदों जागोन आदा दिनैनिफ्राय जों एक बर' हारि होननानै खौसे खामानि मावलांगोन बिराद गिदिर देरहासारनाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मोनदों मा मोनदों बेथ' बाथ्राया आलादा मेडिकेल कलेज मोनदों बे बाथ्राया आलादा नाथाय हारि खौसेथिनि थाखाय जाय सुक्तिया हारिखौ खौसे खालामनायनि मोनसे लामाखौ दाबाय बेनिफ्राय देरसिन बाथ्रा गैया रायजोफोर बेनिफ्राय देरसिन बाथ्रा गैया गाबोन NDFB रिहेबिलिटेसन मोननांगौ केस उइथड्र जानांगौ जेलाव थानायफ्रा गनांगौ बिनि क्ल'जआ बाहाय दंजोबो गासिबो लिरजोबनाय दङ भारत सरकारा मावनांगोन इभेन जायफ्रा दिनै रन्जन दैमारि बिदाय बाथामोनखौ लाबोनानै जेलनि साजा होनो गोनां जाहैबाय आयेना बुंदों नाथाय भारत सरकारा बुंदों जिहेतु शान्ति सुक्तियाव फैबाय जेला बिथांमोननि साजाखौबो जेसेबां हायो एसेबां खमायनो नाजानाय जागोन होननानै बुंदों बे सुक्तिया सोरबा सासे मानसिनि थाखायल' जायाखै सोरनिबा मोजां मोननाय गाज्रि मोननायनि थाखायल' जायाखै हारिनि गासैबो थाखोनि मानसिफोर गासैबो आफादनि मानसिफोरनि रैखाथि जौगानाय गाहाम बिथिंखौ नोजोर होनानै खालामनाय जादों दा ओंखायनो रायजो राजाफोर जोंनाव गोनो गोथो जानो नाङा दिनै गाबोन सोरबा बेखौ हेंथा होदोंब्लाबो बेयो दिनै भारत सरकारजों खालामनाय मोनसे सुक्ति आसाम सरकारजों खालामनाय सुक्ति आरो बर'नि सोमावसारग्रा हान्जाफोरजों खालामनाय सुक्ति बेखौ सोरबा मानिया होननानैबो गनाय नङा मानिथारनांगोन आरो बिनि नामाबो सोलायनो बारा गोबाव गैलिया 40टानि जायगायाव 60टा मेम्बार जानोसै पावारफुल जानोसै आरो बेजों जों डेभेलपमेन्टनि खामानि मावनोसै भारत सरकारा लामा बानायनो बिल्डिं बानायनो जोंनो 1500 कोटी टाका पेकेज हरनायनि बाथ्रा बुंदों बेजों जों डेभेलपमेन्टनि खामानि मावनोसै दा बे सुक्तिखौ रावबो गनायाब्लानो थानो हानाय नङा